नै बाजैमोना रिल्स बानाय फैनाया ओंखामसो मगा मुगि सौहैबाय रायखसथा माथां रानग्रायाबो नै रानदोंना जादों रानदोंना जादों रानदोंबो जादोंबो आं रानदों सानदों माबा गावनि बाहागसो लाना ब्लड खारबाय नै फाग्ला ओंखाम मोनजाबोआखैनो बाजै आबनिना रानदों ओमफ्राय जोंना नै ओरैजाय जासुला दङ जासुलाबाबो जायाखै दै मानसियालाय नामाल' जासुला खिन्थु जायाखै माबायथिं नै निगासिनो दङ खुदै मन'गासिनो नोगोर जानो लुबैगासिनो ओरैजाय नै मेन्देला खामसाव हिनजावजों जोद्ला जानाय दङ ओरै नैबे आब'नाव फैदोंमोन नैबे आब'ना मा नाममोनलाय हा जुनाखि नार्जारि फेसबुक पेज दंना आच्छा जुनाखि नार्जारिखौ सोरबा नुयोब्ला फल' लाइक कमेन्ट शेयार खालामना होदो लोगोफोर मानसियालाय बिराद अनसुलिलै जाहोनाय लोंहोनाय थाल लादोंना जोंखौ ओमफ्राय बै ना बिनु बसुमतारी बिनिखौबो फल' खालामना हो